लोगोफोर थाइजौआ जोबोर गाहायाव जोंहा ना दा सान्दुं गोसानि मा जागोन मा लोंगोन मोनथारदों बेखायनो आं थाइजौ खाजि जानो नागिरदों खाथिनिफोरा जाफैनो हागोन दे कन्टेक्ट खालामनानै आं दा लेंहांदों थाइजौनि गाहायावनो नुहुरदोंना केमेरायाव बेखौनो दिनै थाइनैसो खाजि जानोसै आं बोरावबो थांनो हायाखै लोगोफोर लामाया जा गाज्रिखा बेखायनो न'निफ्रायनो ओंखारलांनो आं लुबैथाराखै बेखायनो दिनै सानसे आलां फालां दं आरो ने दा आं थाइजौखौनो जानो नागिरबाय थाइजौआथ' जोबोद गाहायावनो दं बुरजानो खोमा आंनो मोनास'बो आरो मोनास'नानै दान्दा नांलायनाय नङा अब्लाबो आं दान्दाजोंनो हानो थाइजौनि गियानाथ' मोजां नङा गोखै बेखायनो जोरगोन माबा मोनास'लायनाय थाइजौ हिसाबैथ' जोबोद मा नांखौनो जोबनांगौमोन गोथाव मोनबा थाइजौआ गोखै बेखायनो दिनैसिमबो जोरलांदों आरो सिं जादों बेखायनो आं थाइजौखौनो दिनै जानो थाखाय जाबाय दे बांसिनसो जाबाय जानो जाबाय नै लोगोफोर आलु फिसा होबानो जासिगोन जानो जाबाय आं आलु जानो गिनानै प्लास्टिक गानबाय आखाइया जोबोर आलौबाय ओंखायनो प्लास्टिकनि सेफ्लेनोसै सान्दुं गोसाना आखाइया आलौबाय थायो जानो बुग्लिया बुग्लिया मोनबाय थायो बेखायनो आं बेखौ